आङो दिनै बे रबिबार साना जोबोद मोजांथार आरो बिथां बिगोमाया दिनैनि समखौनो माबानानै आंखौनो फिथा हानो थाखाय माबाबाय दा गमामायैनो आं जोबोद गोजोनदोङो मानोना बे न'खौ आं खादोंमोनब्लाबो नाथाय जेबो बेहाय दखान गलारि गैयामोन उनावहाय जोंहा गपाल बर' बिथाङा आंजों जगाजग खालामनानै बे न'खौ सासे टिभिएस डिलार खुंनो बेखेवनो बा माबा सालायनो लादों होगोन ना होआ होननानै बुंनायाव आङो वेलकाम खालामनायसै आरो बे लेखायै दिनै बे न'खौ बिथां शर्मा सारा जोबोद माबायै आथुरै आंबो थाखा फैसा खरस खालामबाय बिथाङाबो दा माबायदि खरस खालामदों आं मिथिया नाथाय बे न'खौ दिनै बेखेवनानै बे डिलार्सखौ बिथाङा सालायनो लाबाय बेहाय आं जोबोद गोजोनदोङो मानोना बेनिफ्राय आंहा थाखा फैसानि आं बारा साना नाथाय बेहाय जे बे जायगानि मोनसे मिथिसार जानाय जायगा महरै जे एसे गेंबाय मेगन गेंबाय बेखौ आं जोबोद गोजोनदोङो आरो बेबायदि जाबावथों दाब दाब माबाफोराव बेबायदि प्रतिष्ठानफोरा जानानै ओनसोलखौ एसे दावगानाय खालामथों आं बेखौ सानदों आरो আপোনালোকৰ ওচৰত আহিছোঁ কিমানখিনি পাৰোঁ সহায় সহযোগ কৰিব বুলি আশা থাকিল আশা কৰিলোঁ মই টিভিএছ ডিলাৰ হয় ইয়াতে টিভিএছৰ গোটেইকেইটা মডেলেই পাব টিভিএছ কোম্পানীৰ যিমান প্ৰডাক্ট আছে গোটেইকেইটাই পাব তাৰ লগতে পাৰ্টছ পাব সাৰ্ভিস পাব গোটেইখিনি পাব সার্ভিস থাকিব স্পেয়ার পার্টস থাকিব ওয়াশিং থাকিব গোটেইখিনি থাকিব ডাউন পেমেন্ট 15,000 মানৰ পৰা ষ্টাৰ্ট হ'ব গাড়ী মডেল वाइज डाउन पेमेन्टটো आप डाउन হয় नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना एसएससी बैंक पीओ बैंक क्लार्क बैंक एसओ यूपीएससी एफएससी डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएओ एडीओ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गलपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360